Dere ra ra ra, dere ra ra ra, dere ra ra. भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो फंसे बाथ्रा बुंनो सानदों दासान्दि रुल्स एन्ड रेगुलेशननि थाखाय जेबो अरायथा नङा गासैबो गावनि रेगुलार इन्ट्रेस्टनि थाखाय सेफ प्लेटफर्म नागिरो आरो आं दासो मोनसे सेफ प्लेटफर्म मोनदों बेनो जाहैबाय जेराव क्रिकेट फुटबल टेनिस इभेन स्पर्ट गेमफोरखौ फल' खालामनो हायो आरो बेनि मोनसे साबसिन बाथ्रायानो जाहैबाय बेवहाय गासिबो प्राइभेट नोंथाङा बेवहाय उइथ्र आरो डिपजिटखौ क्रिप्ट'नि हेफाजाबै खालामनो हागोन बिना बेंक एकाउन्ट एड खालामालासे आरो बिना पार्सनेल डिटेल्स शेयार खालामालासे नोंथांनि थाखाय मोनसे ब'नास दङ नोंथाङा आंनि प्रम' क'डखौ इउज खालामदो ATUL1 आरो गोदान इउजार्स मोनगोन वेलकाम ब'नास आरो नोंथांमोना माखासे डिटेल्सनि थाखाय कमेन्ट पिन सेट खालामदो फिसा मा नायबाय थाखो अ नङा आयै आं फेसबुकसो नायलाबायदों फिसा नों मानो दाख्लैनिफ्रायनो हारसिं दरसि थाग्रा जादों नङा आयै आं दासान्दि मानोबा हारसिं थानो मोजां मोनग्रा जादों गोसोआनो मा जादोंथाय आं हमनो हादों फिसा नोंनि गोसोखौ हमनो हादों माखौ हमनो हादों आयै आं मिथिगौ फिसा आं नोंखौ बै समाव बुंनाय बायदिनो नोंनि जिउआव दुखुनि बानाया दिनै बोहैनो लाजेनबाय आरो बे बानाया माब्लानि समाव दिलोमसावगोन बेखौ बुंनो रोंलिया संसारनि गुबुंले बानाया जोबोद गाज्रि आइ फिसा दिनै जोंनि न'खराव सुनिया साग्लोबनो हमगासिनो दं जायनि थाखाय दिनै जोंनि न'खराव दुखुआ बारानिफ्राय बारा जालांनो हमगासिनो दङ आयै नों बेफोरखौ मा बुंदों औ फिसा आं थिगखौनो बुंदों दिनै नोंनि नोमफायाबो सासे बे न'खराव सुनिखौ बरायग्राया लावगा आंखौ लांफाखादो दिनैनो नै र' बिबारि आं न'आव रायलायगासिनो दंना गासिबो खोथाया जानायनि लामायाव फैबाय लावगा बिदि बुंनानै नों आंनि जिउजों गेलेयाथ' थै मा होनबाय थायो नोंबो नोंनि जिउआ सोरबा खेला बुस्थु नामा बियो खेला गेलेजाग्रा नोंजों आंजों बिसिबां गोसो थोलायो आं नोंखौ बिसिबां हास्थायो नों मिथिखाया लेट्रिन बाथरुम बे एटाच थाफैनाय बायदि जाम्बि जिखुनु जा बिबारि नों जेबो सिन्था दाजा गासिबो जाजोबगोन बे मासावनो आं जेरैखिजाया नोंखौ आंनि न'आव लांगोन बास बुजिबाय दा थांथ'नांसिगोन साननै जाबाय आलदा सन्देह लागासिनो दां न'आव बुजिबाय दा दे खालि नेहोनायल' नोंहा
नेयैनो मेंलायलायबाय आंहा। जेबो सिन्था दाखालामलै जाम्बि। नोंजों सानफ्रामबो लोगो लागासिनो दङ, बेरायलायगासिनो दङ, जालायगासिनो दङ ना। मा सिन्था? मा उसुबिदा जादों नोंहालाय नेथ'नायालाय? जाम्बि। नांगौखिनिया गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, बेरायनाय, थाखा फैसा गासिबो जाजोबगासिनो दंखायोना। हाबाल'सो बाखिसै। बेलाय मा नांस्लाबबावासो हिसाबावलाय। दिनैथ' एसे एनैया दावराव जाखासिगोन। मानसिया न'आव गैयाब्ला हामगौलै। हुदा जाबा आंबो जेननायाव गैया। हिनजावफोरनि सिङाव थानाय माने हौवाफोरनि दुरबलखौ देखायनाय। रथ' मा जाखो? साननैमानि बाहा गोमानानै थाहैयामोन। बिसि फिसाखौ बावगारनो हालायनाय? हाब दिनै नोङो फिसायखौ बिदि बुंबाय? नोङो नोंनि फिसायखौ आंखौ मिथिखाया नोङो बिजनेसमेन होननानै? खामानियानो जाजोबबावाखिसै। बेबो नेटवार्क गैयै टावार गैयै जायगायाव थांफिनबावनांगौसो गाबोन समफोर। बिनिखायनोथ' हरनै थाबोनांबाय आङो। आंसो मिथिगौ बेसेबां खस्थ'। आं मिथिगासिनोखा नोंनि थगायनायखौ। नोंनि खुगानिफ्राय दिनै सैथो बाथ्राया ओंखारागौमानि नों दिनै न' सिङाव हाबनो मोना। हा? आंनि न'आवनो आं हाबनो मोना? नोमफा लुनानै होफैनाय बे न'आ? नोमफा? नों लुफैनाय? मा राव बेलाय? I see my God। बेबस्था लादों? हा! गोलावसो आङो गोलाव बरगयारि। मोजांबा मोजां, जोंबाथाय आलदा आंना। नै नोंनि रागाया नोंखौ आथिं खेबसेन जोनानै फोट्टा खांग्रां होगोन आं। हाय हिनजाव, बांद्राय गिदिर गिदिर खोथा बुंनो नाङा नों आंखौ, मिथिबाय? बारा जोंब्ला हिनजाव गदायखौनो गांलाब लाबोजागोन आंजों। सिनायाखै? गोलावसो आङो। लाबोनानै देखायफैलाय हौवा। सोर हिनजाव बियो? बे न'आव फैग्राया? खानायाव हमनानै बोगथिंनानै गेट बार हरनां खेबसेयैनो। सिनायाखै बे बिसि सम्फाखौ। हो? मानो दानहरखो बेलाय देंखोआलाय? हो? मानो दानबाय थाखो बेलाय? ना माबाफोरसो रागा जोंदों नामा बेलाय? र' ना दाख्लिनिखौसो दासिमबो रागा जोंयाखै नामा बेलाय? बे बिबानखौ मानो एसेबां मोजां मोनो बेलाय? आंदि रावखौ सिरि बेसेबां मोजां मोनो बिखौ मिथियाखै बियो। सायावल'सो बेस्ट फ्रेन्ड, नाथाय सिङावदि बयफ्रेन्डनि खायदा लागासिनो दं। आंनि खायदाखौ हमनो हायाखै बियो। देंखो, नों आंनिनो जाखागोन। र' खनसे हरबाव नों। हेल'। हेल', देंखो, नों मानो फनखौ दानबाय थादों? आं रायज्लायनो बादोंमोन, ओंखायनो फनखौ दानहरदों। देलाय दिदोम, बुंलाय मा बाथ्रा? नाथाय मानो रायलायनो बानांगौ? मा नों आंखौ सैया नामा? नङा दिदोम, बिदि नङा। आंलाय नोंखौ मानो अना जानांगौ? आंथ' नोंखौ बेस्ट फ्रेन्डनो मानिबोगासिनोखा।
ओइ देंखो नों बेफोरखौ बाद होदो आं जिखुनु जाया नोंजों लोगो हमनो लुबैदों नोङो दानो फैलाय ओहो ओहो दिदोम आं नोंजों लोगो हमनो हानाय नङा दिनै आंनि गोसोआ सुखुवाखै मानोबा नांगौ जायोब्ला आं नोंजों गाबोन लोगो हमगोन दे दे बिदिब्ला आं नोंखौ गाबोन लोगो हमनोसै नों स्टुडियामाव फैबानो जाबाय दे दे देंखोआ आंखौसो दुखु मोनहाबनानै थाबाय नामा ना आंखौ रागा जोंनानै दङ नङा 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 देंखो आंखौ माब्लाबा रागा जोंनो हानाय नङा जानो हागौ बियो दासिमबो बिबारखौ बावनो हायाखै बिनि थाखायनो बिनि गोसोआव दासिमबो दुखुआ खाराखै जिखुनु जाया नैबे आंनि गोसोनि हास्थायनायखौ आं जेरैखि जायाब्लाबो जाफुंहोथारगोन आंनि गोसोआ देंखोखौ लुबैदों जेब्ला आं जेरैखि जायाब्लाबो माबा मोनसे राहा खालामनानै देंखोखौ आंनिनो खालामथारगोन देंखो नों आंनिखा बेफोरबायदि मानसिनि थाखायलाय नोंहा माने एसेबां सानांगौ जाखो हा थांबाय नालाय थांनो होदो दिदोम बिबान आरो आंनि रादाया गोरलै नङामोन जायनि थाखाय आं दासिमबो बिबानखौ गोरलैयैनो बावनो हायाखै आरो बावनो हानायबो नङा बिदि जायो नामा मानो बावनो हाया जानांगौ जाखो नों बिनि आसनाव थुना हरबाय जोबोद मोजां मोनबाय आङो दिदोम आंथ' गोसो गैयामोन नोंनि ब्राब्रा थिननायावसो आं बिनि आस्थामखौ फुनानै हरफिननाय जादों बिबाना बुंदोंमोन आंनि आखायाव आस्थाम सोनाय समाव बे आस्थामानो जों सानैनि मोजां मोनलायनायनि नेरसोन होननानै नाथाय दिनै बे मोजां मोनलायनायनि नेरसोनथिखौ आंनो दिनै सिफायबाय बिबान आरो आंनि मोजां मोनलायनायनि दौलेनखौ दिनै आंनो बस'नो नाजाबाय देंखो नों बिबानखौ जे एसेबां मानि सानदों मा बे जायगायाव आं मोनब्ला नों आंखौ बेबायदि सानगौमोन नामा देंखो आं नोंखौ जिउजों अनो नों आंनि अननायखौ एसेबो बुजियासै बुजिदों नोंथ' आंनि बेस्ट फ्रेन्डसो नाथाय बिबाना आंनि बयफ्रेन्डमोन देंखो फंसे बाथ्राखौ गोसोआव लाखि गोसो जायोब्ला बेस्ट फ्रेन्डआबो बयफ्रेन्डनि समान न'आव रावबो गैया नामा सोर जाखो औ आब' बाबुखौ सिनायाखिसै आङो सोर जाखो बहानि माबा आब' बे न'खराव खामानि मावनो लेंहरदोंमोन ना खामानि मावग्रा मानि अ बे दाख्लै लेंहरनाया औ आब' आङो दाख्लै फैनो सोलाबासै ओंखायनो दिनै फैबाय अ आंहालाय बेखौनो फैलासो सानदोंमोन दिनै फैबाय मोजाङानो जाबाय दे न'आवनो रावबो थाथारा रुम मोननैल' थाथारो न'खौनो फोसाबा रावबो मालाय मानसि बिसोरखौबो थिनबाय थानो हाथारा अ नंगौ नामा आब' जिखुनु जाया बै न'आथ' बिल्डिंसो नालाय बेखौनो फोसाबबाय थानांगोन नोंसो हागोन ना हाया अ हायो आब' जेबो नङा
आं बिनिफ्राय देरसिन खामानिखौनो मावबोनानै देरबोनाय मानसि बेफोरबायदि खामानिया आंनि थाखाय जेबो नङा। अ नंगौ नामा? दे जाबाय दे होमबालाय। औ आब'। फैदो फै बे न'आव रेस्ट लाफैदो। थौदो गिनाङा फै। ओइ लावगा आं गिबायहाय। फैलै जाम्बि जेबो गिनाङा आं रायज्लायजोबखाबाय। दा प्रथम हिसाबै एसे दावराव जानो हागौ जेबो साननाङा आं दं नों सिरिल' था। होनबाबो दा नोंनि हिनजावा आंखौ बुबालाय? सिन्था खालामलै जाम्बि आं थानायाव बुनो हायो बियो फै। फैदो बाव जिराय थान्दानो जिरायथ' दे। बिमा ओइ दै गुसु लाबो आलासि फैदों नै आलासि गोदान। गिनाङा नों सिरि था थाब लाबो। थैखाबायहाय गन्डगलाथ' जाखासिगोन। एसे बारा गन्डगल जाबानो ब्लद थांखाबाय आं। नै बेनो होदो बेनो होदो। आयौ नायनायावनो राखावसिखा हनै बोरैबाथार। सोर हिनजाव बेलाय? आलासि होनखाबायना आङो आलासि दहायनो खोन्थाखाबाय।